बगाजुल थांगोन आरो ना हेलमेट लाखाबाय जों लोगो डाइरेक्ट अमा राजाला न'आव सफैबाय आं दरजा हाब्बाय आरो ना हाब्बाय आं अमा राजाय बेयो जों थांसिगोन आरो ना बगाजुलि जों नागाफुर आरो बोजों थानाय जायो समाजखौ खोन्थासिगोन आरो बोजों थानाय जायो गोजान जाना दं माथो फाहामबाय थानायनि उनाव गाज्रिसो सा खावना हो बम्बुरो ताला देखो apeng la ngor kete ngor kiri napai buji napai ho bai hei लामायाबो नै थन्दर एकदमबारे थन्दर बिथोर सिंथारसो थांगोन आरो बिथांखौ बयबो सिनायखायो नायदो बेखौनो गुमदोंमोन दाना जों हारसिं दखान हारसिं आरो मा मिनिबाय थादोंब्रा नोंसोरलाय सिक्रेट बाथ्रा रायलायदो जारलालै हिनजाव गोदानखौ लाना खारनो नागिरला खमा लांबाय एसेबो जारलालै साजिदों बरिया हामदों दे गिदिरबो नङा नंनाया बिथाङा जाबाय बिरसिं बाजाराव मा लानो थांदों नायनाला मैगं नोंथांमोना सिनायबा Oh my god लामाखौनो आन्दायदों आसुरितसो बिदि जायो फाग्ला सालायनाया आरो होजिबा थाथ'लायदों होनबा थांनोसै बिथांना बाइक ओंखारलांबाय दा जोङो नुबाय गांसे ग्रुपावनो लाइजाम गांसे गारना हरबाय बिथांमोननो गासै आरो ना सासे लोंगासिनो जों दे जेबो जाया दे लों खामानि मावगासिनो नै इयाव हाजोआव गोलैदोंना थाथ'दो दे थाथ' आबौ थाथ'लायदो आबौ जागोन ना थाथ'दो होनबा आबौ दे थाथ' मबाइलाव दा नोंखो थाथ'दो आबौ दे जों दा ओंखारलांसिगोन आरो ना जाबाय लोंबाय थांसै दा जों थांलायनोसै दा Oh my
my god! एकदमबारे मार मोनाबाय एखेबारे नंखाना फुजा मिथिया खोनादोंसो आरो नामावल' फुजा मिथिया आंबो बे जाबाय हटेल मावजि गेन्द्रा हटेल बियो